थानाय तालसा आं फेसबुक आव नाय दं यूट्यूब आव आं नाय दं स्पेशली थानाय 2 weeks रगं खना गोबां मजागाव न इनभाइटेशन हरमान कसाक निंखों बीजेपी निंखों गोमा लीडर सोने इनवाइट थाइका तियाबा चिनी मोथानी ने पर्सन अपनो नहीं इनवाइट खाया थाइजेगे however चिनी मोथरक वांसुका मोची इंडोफानी कॉस्ट से चिनी इंडोफानी कॉस्ट ने वैसे मोथरबा खाई तो अपने बगै रिटर्निस कोमा इनवाइट खाइजेगे अपने बगै जों रिटर्निस और चंखा जों मोथाङै मो कॉस्ट न सुबायनानै नै अपने बैना आंति नर फाइमानि जों बरानो संजा विकक साव नों डेविड मुरा सिंह दा तुबानानै थां नै एक्चुअली आं बनो तुबानानै फाया आं कॉस्ट न तुबानानै फायो जिन दफानि बगै जे तबा खाइनाय जे सपनों थुं बीजेपी फुनों थुं कांग्रेस फुनों थुं सीपीएम फुनों थुं आ कॉस्टले आं पिचिं दं अपने बगै आं कोइनानि मुसुमतिनि जों जे पलिटिकल पार्टीज बिफुनों थुं मोहाय दफानि बगै तबा खाइसनि ओले गोसाक गोख्रां गुफुर कसम हियावै बोसों खायगा हेन सानाय नि आं दं आं नों बेलेगन हामबायरु दफानि बगै मानो पहिला हामबायरु सार हिनबा दे आता सारनि से आता के फैमिली रंगो के हाइफनो ननो बरम रे सार नम्बर नेसे सारिया बुमुं से खुदी ए हाइफनो तांगे हिमालय नों जे लेभेल एक्सट्रीम लेभेल दफन बगै चबा खायका आं तिनि कक सामबागै अनेक बरक सानाय इको नायदे बोलों बरक बसे बरक आतया हाय हिनि सानायसि आई डोंट केयर ऐसी जो बदनामी होगा देखा जाएगा लेकिन वो बदनामी नहीं जो जाति के लिए अगर बदनामी हुआ तो कोई परवाह नहीं है लेकिन मैं मानता हूँ कि मेरा दाऊम था हमारे लिए हीरो है नेत्री बराबर है 3.5 साल बांग्लादेश के जेल में रहा कालकुटरी में रहा लेकिन हमारे लिए त्रिप्रासा का कॉस्ट के लिए फाइट किया और आगे भी करेंगे और ऐसा आदमी को हम सैल्यूट करते हैं लेकिन हम भाई असक सेक्रीफाइस को तो खाई तो ऐसे in our own capacity ang senia even जों जमा खाइ तंख्रु किसा मिजा जों सुबा हरनाय बरबो sacrifice न खाइ हाइसे so sacrifice is sacrifice yes गोबां किचा हेनि कै नों तिनि आदा जिम तो हिमि फाइका ताले रल ना ताले लाइका मबो गाइसे sacrifice न so आं सानो मुसमान का कोन फाउ फादि तिब्रा मथापुन अमतिपुन आतिपुन हिनलाया वै दफानि बगै चौबक खाइमोन दफानि कॉस्टले जों थांसांनानै ना आं आगिबो साजाक ताबो सानाय थांसा जोंगि मानिया बिकॉज थांसा जोंगि मानिया बिकॉज more as a law of nature जल्दी सीधा याबा जों गोथालाइले सामतांमान ब्ला कक सामन इसे गोथावैले जों सामतांनानै नांनाय सो हातै दफानि मेटारो हंगाय जों गोथानानै नांनाय आकक जां गोथानानै मुसुमतिनि हातै दफानि बर रक बेलाय बेलायखौनो हामबाय